Hello lwgwpwr. Hi. Hello. Biराद गरमथार. Hello, hi. Lwgwpwr आं दायो नै हस्पिटालावनो दङ. डिउटि डिलिभारि फैदोंमोन, डिलिभारि हामखांबाय आरो लोगोफोर पेसेन्टफोर दङमोन बिसोरबो थांखांजोब्बाय. ओमफ्राय दायो आं नोंसोरजों दान्दिसे रायलायनो फैदों. आं नोंसोरनो माखासे मुलि खोन्थानो नागिरदों, नोंसोरो कमेन्ट हरबानो जाबाय. आं नोंसोरनो देखायगोन गथ'खौबो नानि गोरलै हामदों. नोंसोरनो देखायगोन दान्दिसेनि उनाव देखायनो थांगासिनो आङो लोगोफोर. जोंनि हस्पिटालाव हामफैनाय जों दहाय फुङावहाय मावदों. ओमफ्राय दायो बिमायाबो थिगैनो दङ, गथ'आबो थिगैनो दङ. दायो लोगोफोर दिनै सोरबा गोबां मानसिफ्रानो बिदिनो खानाय बेफोरबायदिनो खर'आव डेन्ड्राफ जानाय मानायनि मुलि सोंहरबाय थादोंमोन. आं दिनै देखायनोसै नै जोंनि हस्पिटालाव नै गोदान मुलि सफैदों. बे गोबाव सफैयाखैमोन मालाबाबो, नाथाय आं नोंसोरनो खोन्थायो. कट्रिमेजल एन्ड सेलेनियाम सालफाइड सासपेनसन नै सफैदों. बेयो जाहैबाय लोगोफोर सेम्पु, माने सेम्पु बायदि आंबो लोबखांबाय दाख्लैहाय. जायफोरहानाखि बिराद डेन्ड्राफ दङ, खर'आव खफि दङ, बिराद माननो थानो हायि बायदि, ओमफ्राय खानाया बिराद गयो, नोंसोर लांफैनो हागोन लोगोफोर. जायफोरनाखि नायदों नोंसोरो खाथायोब्ला लांफै. जोंनि हस्पिटालाव सफैदों दायो नै बिराद मोजां बियो. मा होनब्ला सप्तायाव खनसे एबा खननै लोबोब्ला बिराद मोजां जायो. खानायाबो गनाय नङा. बे एन्टि डेन्ड्राफ खानाय. जायफोरनाखि कफि जायो बिराद मानो, खानाया थिखोना गयो हिन्जावफोरनि, बिदिनो माखासे सेम्पु साबोन बिदि फुनलाबायलाबो बिराद गयो. बिनि थाखाय नोंसोर लांफैनो हागोन नै बिराद मोजां. जोंनि हस्पिटालाथ' गभमेन्ट साप्लाइसोखा, फ्रियावनो मोनो, खालि 10 थाखा फिस लागोन. नोंसोर लांफैनो हागोन नै सेम्पु. बे खर' माननायफ्राबो खारगोन आरोखि, ओमफ्राय खानायफ्राबो गनाय नङा नैबे सेम्पुखौ बाहायोबा. बिराद मोजां, आंबो इउस खालामखांबाय लोगोफोर. रिया दैमारि खानाय गगानायनि मुलि मोनगोन नामा आब'? ओंखायनो होनदों आगै, जुदि खानायफ्रा आयं लाबोसै नानिया. जायफोरनाखि मा बायनाङा 10 थाखाल' फिस लायो, लाबोसै नानिया. आं नोंसोरनो गथ' गोरलैखौ देखायगोन लोगोफोर. गरम मोनबाय, गरम जाबाय आइ सना लोखि, गरम जाबाय. नै बावैसोनि सिगां हामनायनि गथ', उन्दै गथ'. नानि गाइखेर जादों दा? जादों. गरम मोनबाय, बोथोराबो गरम नालाय. नै लोगोफोर नायद' नानि गोरलै नै जों दहाय मावनाय. बिराद किउटखा, बिब'आबो जा किउट. उन्दुनो ओंखारदों? बिमायाबो थिगैनो दङ लोगोफोर, सिन्था जानाङा. दा बेलासियावनो रिलिज जागोन बियो नै. उगुरि हस्पिटालाव लोगोफोर, उगुरि MPH चिरां डिस्ट्रिक्ट. नै गथ' गोरलै जोनोम जागोदान नाहरदो लोगोफोर. नोंसिनोबो नांगौबा, सोरबा हामहां दङबा फैनो हागोन जोंनि हस्पिटालाव, हामफैनो हागोन नै. नर्माल डिलिभारि. मामि so cute. Mommy, don't touch this, okay? Si, agay, nani. Aku nunggu. Nani sedaklam. Nani ini akhir bisa. लोमजोब्बाय नै, गरमथारना बोथोरा. लांफैनो हागोन सोरनो नांगौ बे सेम्पुखौ. मामि दाख्लाम सना सोमावनाङा होनो माथो. बिमाया सिखारनो हाबाय? औ, गसंनानै एसे ओंखाम दानोसै ओंखाम जाहोदो। हिसाब खालामहैबाय।
नों अबे हस्पिटालाव मावो आब' दासामि ब्रह्म आं उगुरि हस्पिटालाव मावागै उगुरि हस्पिटाल उगुरि MPHC चिरां डिस्ट्रिक्ट गोग्लाय बियो ओमफ्राय आइलेण्डबो आरो खामान मामि दलथाय सना हस्पिटाला खाथि नालाय नै फिसाजोआबो थांलाय फैलाय खालामबाय थायो नैबेलाय नै बे सेम्पुआ बिराद मोजां गोदान सफैदों येस खान्थाइ ब्रह्म मोजांथार गिदिर खाथार बिनानाव औ मोजाङानो गथ'आबो गिदिरानो 3 केजि जादों गथ'आ नर्माल आवगायनियाबो हिनजावसा दानियाबो हिनजावसा बेसेबां केजि जादों सनाया 3 केजि जादों 3 केजि नर्माल एकदम मोजां गथ'आ गाइखेरबो बिराद मोजां जादों हामनाय लोगो लोगो गोजोननाय मोनो लोगोफोर बेफोरबायदि साक्सेस जायोबा बिदि गथ'फोरखौ मोजाङैनो मोजां नुयोबा बिराद मोजां मोनो नानिबो फैलाय फै सना दे मामि दलथाय सना आंनि लोखि नैबे बिब'आबो जा किउटखा बे उन्दै गथ'नि बिब' नै एसे किउट नायलाय बिबो जा किउट ने हाय होनहरदो नानि बे उन्दै गथ'नि बिब' दा गथ' जोनोम जानायनि खानाय गगानाय माने खर'फ्रा माखासे बिराद मानोबा कफि हारि बारा जायोब्ला खानाया निस्सय गखायो स' खानाय गगानायनि होनोबा माने माखासे बिदि खावफै हारि खर'आव माबाफोरखौहाय सोखायोबानो खानाया अट'मेटिकलि गगालाङो आरो दा लांदो माखासे पेसेन्टफोरबो लांनो नागिरदों बे सेम्पुखौ आं हरगोन बिसोरनोबो मनिका गयारि खानाय गगानायनिसो नांगौमोन आब' आंनि माबायाव फै वाट्सएपाव सेर खालाम आं नोंसिनोहाय खानाय गगानायनि मुलिखौहाय लिरनानै हरगोन माबा SK प्लिस कम्पानिनि माबा हेयार डक दङ बिराद मोजां नोंसोर अनलाइनबो अर्डार खालामनो हागोन बेयो खानाय गगाथारो माने थाव दङ आरो हेयार डक अइल SK प्लिस कम्पानिनि सोरबाफोर बाहायोब्ला बिसोरो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर लोगोफोर SK प्लिस कम्पानि बिराद मोजां बेयो हेयार डक माने खानाया गनाय नङा आरो हाजार गदोंबाबो माने बिदिनो कन्ट्रल जाथारखायो आरो माने आं गोबां मानसिफोरनो लाबोनानै होफैबाय बांद्राय दामबो नङा I think around 250 होनदां मा नाम मयनामथि बसुमतारी आंनि सेम्पु नङा माने माबासो थावसो हेयार डक अइल आरोखि हेयार डक होनो बे खानाय गगानायनि नामा सापार इसुयारि चिरां आइलेण्ड मोजां औ मोजाङानो आइलेण्डबाबो मोजां जायगाफ्राबो मोजां मानसिफ्राबो मोजां गासैबो मोजां कारेन्ट थांबाय बिराद गरम नामि दैमारि गथ'फोरा बिजि होखांना नांगौना लोमजानाङा एक्सुवेलि लोमजायाबाबो जेबो नङा लोमजायोबाबो जेबो नङा बेहाय जेबो लोमजाथारनांगौ एबा लोमजाथारनाङा बिदि जेबो खोथा गैया माने खायफाया लोमजायो आरो बिदि इन्जेकसन थुयोबा माने खायफाया लोमजायो स' लोमजाथारनांगौ बे नङा आरो खायफाया लोमजाया आरो जेबो नङा रबिन बर' मानि जाहोनाव सिजारिं खालामनांगौ जायो आब' सिजारिं जानायनि जाहोना जाबाय गोबां रोखोमनि दङ खायफाया उदै सानायखौ जेब्ला हामनोसै होमब्ला सैज' हाया आरो खायफानिया बे सिङावनि जे पेलभिक बन बेगेङा बे गथ' फैग्रा लामानि बेगेङा माने खेबजब जायो खेबथाबथाब जायो माने गथ'आ गिदिर जायोब्ला माने बे हामख'नो हायाब्ला निस्सय बे सिजारिं जानांगोन आरो खायफानिया मा जायो माने हामनायनि सिगांनो दै बायो ओमफ्राय गथ'आ उदै सिङाव खियो होमब्लाबो माने सिजारिं जानांगौ जायो माने हामै सान्दियावनो माने बे गथ'आ सिरियास जायोब्लाथ' लस जायो नालाय बेनिखायनो सिजारिं खालामनानै हाननो गोनां जायो आरो मधुनि ब्लग बायद' माखर मोजां आगै नोंसोर मा खबर माइ गायनानै गोबावसैमोन आं लाइफआव फैयिया माने बिदिनो माइया 10-20 बिगासो गायनाय जादों माने आरो एसे दंबावो माखासे हाबाय आरो मा खालामनानै थानोना हिनजाव मानसि प्राइभेट ना सरकारि आब' रबिन बर' गभमेन्टआनो सरकारि हस्पिटालानो भेक्सिन लाबोदों क्या निसोसो
हाँ ओ हमारे लिए यहीं पे रखो। आप लोग डायरेक्ट आ गया क्या? हम लोग का जो दिवस उसमें था। तो तब भी देने वाला था ना ये। मैंने बोला कि वहाँ बड़ी हॉस्पिटल में चले जाना। बोला अच्छा माने उन्दैफोरनि भेक्सिन सफैदों लोगोफोर दिनै गोबाङानो माने टिटि बिजि सुनांगौ गथ' जोनोम जाखांनानै होनो नाथाय बेहाय गोबांथार बेरामफोरखौ बासायनो थाखाय जे भेक्सिन होयो लोगोफोर नै दायो आंनावहाय लिस्ट सफैदों मानि बिजिनि सफैदों बेफोरबायदिनो माने उन्दै गथ' जोनोम जानाय लोगो लोगो भेक्सिन होनांगौ जोङो बिराद इम्परटेन्ट दिनै गोबां बेरामफ्रानो बे भेक्सिन सुनायनिफ्राय दिनैहाय बेरामफ्रा जानो हाले जेरैहाय टिबि जों बिसिजि जोनोम जानाय लोगो लोगो बिसिजि सुयो भिटामिन के सुयो दिनै हेपाटाइटिस बि सुयो पेन्टाबेलेन सुयो नाथाय मोनफा मोनफा बेरामनि थाखाय बासायनो थाखायसो सुयो लोगोफोर दिनै हार जायगायावनो दङ भेक्सिन सुनाया भेक्सिन सुनांगौ गथ'फोरखौ जोङो बिमाफ्रा लोमजायो बायदि बायदि जायो होननानै सुवा नाथाय बे बिराद गलत लोगोफोर होनखायो आङो जायफ्रानाखि भेक्सिन सुवा बिसोरो लोमजाबायबो थायो माने इमिउनिटिफ्रा खम जालाङो आरो हेमानि दैमारि आब' गथ'फोरनो बेसेबां बोसोरनिफ्राय मोसौ गाइखेर होजायो मोसौ गाइखेराथ' जेब्ला समाव गथ'आ बेफोरबायदिनो ओंखाम जानो हायो इनिफ्राय होदेरनो हायो जेबो नङा नाथाय पातला खालामनांगौ नङा होनो हायो नाथाय माने गथ' गाइखेरखौहाय बिराद मोजाङै बयल खालामनांगोन नङाब्ला गथ'आ प्रब्लेम जानो हागौ फायखानाफ्रा खसा जानो हागौ बेफोरबायदि जायो मालाबा उदैबो सानो हागौ मोसौ गाइखेरफोरजों बेफोरबायदि जायो काजलगाव अवाइथिं जायो आब' मेडिकेला काजलगावनि अवाइथिं काजलगावनिफ्राय बिराद गोजान आगै जोंना चिरां डिस्ट्रिक्टबाबो माने आइलेण्डआवसो बेयो माबा बेंटलनि ओरैहाय सानजा बिदिनो 15-20 मिनिटसो लायो आरो जेराव आं थायो बेहाय दिनै गोबां मुलि सफैयो लोगोफोर सरकारि हस्पिटालाव थां सोरनिबा फाइनान्सियेल प्रब्लेमफोरबा हस्पिटालफ्राव थांनो हायो मुलिफोरखौहाय सरकारि हस्पिटालफोरनिफ्राय जानो हायो आरो हाथाइ मिजौनाया मा खालामनांगौ हाथाइ मिजौनायाबो नों सेन्सुडाइनफोरखौ होबाय नामा बे सेन्सुडाइनफ्राबो माने बे हाथाइ मिजौनायफोरनिबो आरोखि आरो नोङो हायोबा अनलाइन अर्डार खालामनो हागोन बायद' बे डेन्टाडकआबो मोजां माने आं दा बेखौ होबाय थादों डेन्टाडक क्रिम सेन्सुडाइनाबो मोजां आरो बे हाथाइ खैनाय मानाय बेफोरनिफ्राय माबा गोजान खालामो आरो हेल' जोंनो न'आ रुनिखाथायाव आब' अके रुनिखाथायावबा नोंसोरो हरैहाय माने रुनिखाथा हस्पिटाल दंखायो SD मोन नामा बियो ओमफ्राय ओरैहाय गुरुबासा दङ बेफोरावबो मोननो हागौ मानो होनब्ला जोंनावबो मेडिसिनफ्रा एभेलेबेल नालाय नोंसिनियावबो मोननो हागौ आरो हाथरखि ब्रह्म आब' नोंनि हस्पिटालाव प्रेगनेन्सिखौ टिटि सुयो ना सुवा आब' सुयो मानो सुवा सुयो मा होनब्ला माने प्रेगनेन्सिफोरनि थाखाय आलादा केयार खालामग्रा ANMफोर दंखायो नोंसोरो बिसोरजोंबो कन्टेक्ट खालामनो हागोन आरो गावबागाव एरिया एबा गावबागाव जायगायावहाय ANMफोर थायो नालाय बिसोरजों कन्टेक्ट खालामनो हागोन लोगोफोर मनिका गयारि आब' सान्दुङाव बांद्राय थायोब्ला खर' सायो मानि थाखाय ना ल' BP नि थाखाय जायो माने सान्दुङाव थायोब्ला निस्सय नोंनि देहाया डिहाइड्रेसन जायो मानो होनोब्ला साननानै नाय जोङो अर खाथियाव थायोब्ला निस्सय जोङो माने सयथिं जाखाय गोलोमदै गगारोना बे गगारनायनि थाखाय माने BPफ्रा खमो सुगारफ्रा डाउन जायो स' बिनि थाखायनो माने खर'आ सायो गिदिङो बेफोरबायदि जायो जों बिनि थाखायनो मा खालामनांगौ सान्दुङाव थायोब्ला जोङो दैफोरखौहाय मोजां लोंथारनांगौ आरो होमब्लानो जोंनि देहाया थिग थायो थेंक इउ बायद' वेलकाम मदनि कानिका मुसाहारि आब' फुंनायनि मुलि दं खोथा हरलाय फुंनायनि मुलि जानो नामा आगै
एक्चुअलि भिटामिन हरो डक्टरफ्रा फ्रायानो माने नोङो लोंनो हायो माने नों ओंखाम जानो हानायनि जेरैहाय A to Z सिराप बेफोरखौ लोंनो हायो आरो नों जानायफ्रावहाय बेफोरबायदिनो घि नों जि बुस्थुखौ नोङो मोजां मोनो फेट्सफोरखौ बांद्राय जानो हागोन फुंनायनि मुलि ओंखाम उखैनायनि जानो हागोन ओंखामा जुदि जानो हायोब्ला निस्सय नोङो फुंगोन बे जानो हायाबासो खायफाया फुंनो रोङा जायो नालाय आरो माबा मोनसे उसुबिदाफोर दङला आंनि वाट्सएपाव कन्टेक्ट खालामनो हागोन आं मुलिखौ लिरना हरगोन फुंनायनि मुलिखौ मास मोनबेसेनि फार्स्ट प्रेगनेन्टआव गथ'आ जिउ हाबो प्लिज रिप्लाइ आब' मैना बसुमतारी एक्जेक्टआथ' बेफोरबायदिनो 4 मासफोरनिफ्राय नोङो आन्दाज मोनगोन मावनायखौ बिदिनो जिउ हाबनायाथ' बेफोरबायदिनो माने 62 डेजनि हरैहायनो माने गथ'आ माबा जालाङो माने मामोनलाय बे माबाया हार्ट बिटआ माने 3 मासफोरनिफ्रायनो एसे मावो नाथाय 4 मासफ्रावहाय बांसिन आन्दाज मोननाय जायो आरो होमब्लानो बे माने गथ'आ माने जिउआ हाब्बाय आरोना ओरैनोबाबो सिथाबनायनिफ्राय गथ'आ गोथां थाखायो नालाय बेखौ सन'ग्राफि हारि खालामोबा मोनथिगोन आरो बारहुंखा हाय आब' हेल' रिंकु बसुमतारी आब' उन्दै थानायनि होबथानायनि थाखाय बिजि लाबा माबा उसुबिदा जागोन नामा ओरैनोथ' जेबो जाया आगै जानायाथ' खिन्थु खायफानिया मा जायो मेन्स बन्द जायो दाख्लै आंनाव सासे फैदोंमोन बियो भेक्सिन लादों आन्टारा भेक्सिन नाथाय आं मिन्थिया बियो टाइमाव लादोंना लादिया नाथाय बियो कनसिभ जादों प्रेगनेन्ट जाफिनदों आरो ओमफ्राय आंनावनो फैदोंमोन ओमफ्राय आं जेब्ला टेस्ट नायो हासुदै टेस्ट नायो होमब्ला समाव बेयो पजिटिभमोन आरो दा टाइमाव लिंहरनाय बायदि थांनांगौ आरो डक्टर नार्सफोरनि बुंनाय बायदिखौहाय लाथारनांगौ आरो नङाबा माने फेल जायो आरो माने गथ' थाफिनो बेफोरबायदि जायो देहाया ओरैनो मदनि ब्लक देहाया गिलिर मोनो मा खालामनांगौ रेजें जानायनि बायद' देहाया गिलिर माने अजनफ्रासो बेसे गोबां बेजोंबो खोथा थाबाय ओमफ्राय टेनसनफोरखौ बांद्राय लानो नाङा जों जेब्ला टेनसन लायो होनब्ला अट'मेटिक देहायाबो गिलिर मोनो गोसोफोरखौबो गिलिर मोनो जोङो ओमफ्राय जोङो हायो मर्निं इभिनिं वाक जोङो एक्सारसाइस खालामथारनांगौ आरो दा देहाफ्राखौ मोजां मोनो जारानि खाख्लारि हाथायाव थै गनाया मा मुलि हामो खोन्थाहरलाय सिस्टार हाथायाव थै गनाया माने बेखौ जिन्जिभाइटिस होननानै बुङो नैबे हाथाय मोदोमा गासिनो बुजोबो ओमफ्राय बुनानै माबा मोनसे अरोब्लानो बियो थै गयो बेखौ जिन्जिभाइटिस होनो बेखौहाय माने बिनि थाखायहाय माने डक्टरनावहाय बेफोरबायदि जुदि बारा जायोब्ला माने डेन्टिस्टनाव थांनानै हाथाइखौ साफा खालामना हरो आरो डाक्टारफ्रा डेन्टिस्टनाव थांनांगौ हाथाइनि डाक्टारनाव थांनांगौ थांनानै बे हाथाइखौ साफा खालामना हरगोन ओमफ्राय मुलि हरगोन आरो ओमफ्राय कलगेटफोरखौहाय जारा थारा हुलाबायनो नाङा माने जोङो बिदिनो दखानफ्रावहाय बायनानै टुथपेस्ट बेफोरबायदिनो माबा दाबर बायदि फुनो नाथाय बिदिखौ फुनो नाङा डक्टरा हरखायो बे डक्टरनि हरनाय बायदि माने फुनांगौ आरो नङाब्ला बियो लाइफ लं थैजासे जोङो बेफोरबायदि खस्थ' मोनबाय थायो आरो माने हाथाय थै गनायखौहाय ओमफ्राय थै गयोब्ला मानसिया दुरबल जालाङो बिदिनो बायदि जाफादेरलाङो आरोखि मनिका गयारि दारानि हाथायाव थै गनाय मनिका गयारि आब'आ मोनगोन आब' नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ मोनगोन आंनि चाम्पा बिब्लगनि फुल एड्रेस भिडिअ'आवबो होखादों आरो नोंनो नांथारगौबा नोङो बे चाम्पा बिब्लगनि फुल एड्रेस भिडिअ'हाय नायाखै बे आंनि भिडिअ'आव थांनानै बेहाय आं होखादों नोंसोर लानो हागोन ओमफ्राय आंखौ वाट्सएपाव सेट खालामनो हागोन कानिका मुसाहारि आब' नोंनि नाम्बारखौ अबाव मोननो हागोन फुंनायनि मुलि नांगौमोन अके आंनि चाम्पा बिब्लगनि फुल एड्रेस भिडिअ'आवहाय नाय नोंसोरो फुल एड्रेस भिडिअ'आवहाय बेहाय आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं होखादों ओमफ्राय आङो बे मुलि आथिं आखाइ सानाय मुलिनि माबायावबो होखादों माने भिडिअ बानायनायावबो नोंसोर बेनिफ्राय लानो हागोन पुर्निमा हाय आब' हेल' आगै एच पि ब्रह्म आब' सम मेगन खाथियाव खाफाल साबाय
थायो मा मुलि फाहामनो हायो आब'? बे मेगन खाथियाव जुदि साबाय थायोब्ला अनेक जाहोननि थाखाय जायो आगै। मानो होनोब्ला बे मेगन खाथियाव जुदि सायोब्ला हयथ' साइनास प्रब्लेमनि थाखायबो जानो हागौ, मालाबा माइग्रेनफोरनि थाखायबो जानो हागौ। बेनिखायनो माने डक्टरनाव खनसे थाङोब्ला मोजां आरोखि, माने एक्सरे एबा सिटि स्केन खालामब्ला मोजां। मालाबा समावहाय बे साइनासफ्रा बेफोरावहाय जुदि बार बा दै फिल जादोंब्ला, दै माबादोंब्ला, दै गाज्रि लेथ्रा जमा जादोंबाबो माने खर'फ्रा साबाय थायो आरो। रिंकु बसुमतारी आब' वेट लस जानायनि मुलि दं नामा? मुलि दङ आगै, नाथाय नोङो जुदि एक्सारसाइसजों नोङो जुदि खमायहोनो हायोब्ला बे बेस्ट नोंनि थाखाय। मुलि जाना हामहोनाया खुनु गेरेन्टि गैया, माब्लाबा समावहाय नोङो हामद्रायगोनबो, मालाबा समावहाय एसे साइड इफेक्टफोरबो जानो हागौ आगै। माने जानाय लोंनायखौ डाइटखौहाय खमायथारनांगोन आरो। प्रितम दैमारि आब' आंनि हिन्जावा मास मोननै जाबाय, मासिक जायैया माबाफोर प्रब्लेम जागोन नामा? माने प्रितम दैमारि आगै, नोङो हासुदैखौ टेस्ट खालाम, प्रेगनेन्सि टेस्ट खालाम, हयथ' पजिटिभबो जानो हागौ ना, हयथ' प्रेगनेन्टबो जानो हागौ, बिनि थाखायनो नोङो प्रेगनेन्सि टेस्ट खालाम। मदननि ब्लग आंना जेब्लायबो टेनसन थायो, बेखायनो जायो होनदां। टेनसन लानो नाङा, मानसिया माथो संसाराव जास्ट टेम्परारिल', रावबो पारमानेन्ट नङा। बिनि थाखायनो बांद्राय टेनसन लानांगौनि जेबो जरुरि गैया। रावबो पारमानेन्ट नङा, हाजार खरल पाथियानो जाथों एबा हाजार गरिब थाखोनि मानसियानो जाथों, जों रावबो पारमानेन्ट नङा बे संसाराव। दिनै दं गाबोन गैया, बेनिखायनो माने टेनसन फ्रि थानांगौ आरो मानसिया। मा दं बे संसाराव? जेबो गैया। माहाजोनबाबो थैखानांगौ, गरिबबाबो थैखानांगौ, बिनिखायनो माने साननाय हनायफोरखौ जोङो लाइट लानांगौ आरो। थाखा फैसा प्रब्लेम बयहाबो जाखायो, एबा माबा मोनसे प्रब्लेम बयहाबो जाखायो। हाथाइखौ सुयोबा बेसे लायो बायद'? हाथाइ सुनायखौहाय माब्लाबा समावहाय नोंनि हाथाइनि सायावसो, बिसिबांसिम बे हाथाइया माबा एफेक्ट जाखो बिनि सायावसो लायो। मालाबा 2000, मालाबा 1500, मालाबा 3000 बेफोरबायदि लायो आरो हाथाइ सुनाया। डेन्टिस्टनाव थांनानैहाय सुहैनो हागोन। माने आं दाख्लि सासे बियादैजों थांफादोंमोन, बिनिखौ आइ थिंक 1500 ना 2000 बेफोरबायदि लादों आरो हाथाइ सुनायखौहाय। सोमदोन मोसाहारि आब' खौराङा मोजां ना? गुमैयालाय मा खालामदों आब'? नोंगुमैया रेस्ट लागासिनो दङ, आङो दायो हस्पिटालावनो दङ, माने न'आवनो रुमाव थांथ'वाखै आरो। माने पेसेन्ट डिलिभारिबो दङ, बेनिखायनो माने बिसोरखौ रिलिज होनायनि सिगां आङो माने होमबासो थांगोन, रिलिज खालामखांनानैसो। कनिका मोसाहारि आब' फुंनायनि मुलि जाबा जेबो उसुबिदा जानाय नङामोन नामा? आंनि बायदिबाथ' माने फुंनायनि मुलिफोरखौबो जानो नाङा। मानो होनोब्ला जै नों फुंबाय, उनावहाय अभार फुङोब्ला नोङो मालाबाबो खमायनो हानाय नङा, बा खमायनो हायाब्ला नोंहा मा जागोन, अट'मेटिकलि मोदोम गिदिरफ्राव बांसिन बेराम जायो, जेरै सुगार, हार्टनि प्रब्लेम, मेजेम अभार जायोब्ला नोङो खमायफिननो थाखाय बिराद मुस्किल। माने मोदोम देरनायनिफ्राय गाहामसिनानो साबसिन आरो हामनायानो साबसिन आंनि बायदिबाथ'। आरो ओंखाम जानो हाथाराब्ला आं नोंनो भिटामिन लिरना हरगोन। आंनि चम्पाबि ब्लगनि फुल एड्रेस भिडिअ'आवहाय कन्टेक्ट खालामनानैहाय नोङो चेट खालामबानो जाबाय आंजोंहाय दा मोनाफ्रावहाय। आब' थै बारायनायनि मुलि खोन्थाहर आब' सना। HP ब्रह्म थै बारायनायनिया जाहैबाय आयरन फेरस टेब्लेट जानो हायो। बेयो गभमेन्ट साप्लाइबो मेल्ला दङ, आरो गभमेन्ट साप्लाइखौ जानो हायाब्ला प्राइभेटबो बायनो हागोन, एबा हेम्पार सिराप बेफोरजोंबो थै बारायो। आरो हानायमानि मैगं गोथांफोर जा। आगै आथिं बुनायनि मुलि दं नामा आरो मानो बुयो? रन्जित मुसाहारि आथिं बुनायाथ' अनेक खारननि थाखाय बुयो। मालाबा समाव हेमग्ल'बिन खम एबा थै खमनि थाखायबो आथिं आखाइया बुयो। माने जेब्ला समाव मोदोमाव नेटपेकआनो जोबदों लोगोफोर। इसोर हरनाय मानो बिदि इसोरा मदनि ब्लग इसोरा हरना मानो बिदि हरो मानसिखौ?
माथो होनबावनो मेदाम मानसिखौलाय लाइफआव फैफिनदो लोगोफोर MBआनो 100% जोबना होनानै रिसार्जसो सोब्रबनांगौ गोनां जाबाय हेल' हाय सोरबाफोर सालबुतामल इनहेलार बाहायो नामा सोरबा हां गुसुं जानायफोर दं नामा बेफोरबायदिनो एस्माफोर जानायनि लोगोफोर बेहाय मुलि दङ जोंनावबो सालबुतामल इनहेलार दङ माने हां गुसुं जाग्राफोरनि थाखायहाय बेखौ जोङो बाहायनो हायो जायफ्रानाखि हां गुसुं जायो गोबां मानसिफ्रानो दिनैहाय माने हार्टनि प्रब्लेम एबा माबा लांसनि प्रब्लेम थायो ब्रंकाइटिस आरि बिसोरो हां गुसुं जायो जोंनाव हस्पिटालावनो बिराद मोजां मुलि बेखौबो जोङो बाहायनो हायो आरोखि सालबुतामल आरो सोरनिबा आखाइफ्रा खामदोंब्ला नैबेफोरखौ बाहायनो हायो प्रेमेसिटिन स्किन क्रिम बेबो बिराद मोजां नै स्किनफोरनि प्रब्लेमफोर जादोंब्ला सिथर जादोंब्लाबो आखाइफ्राव खामदोंब्लाबो बेखौबो बाहायनो हायो नङाबा सिलभार सालफार डाइजेनबो सफैदों